हेल' आदसा नोंथां एल'ग्रा सार ना मा होनो नोंथांनि नामखौ सोर दोननाय लेखो? नोंनि मामिया दोना ना नोंनि पापाया दोना ना नोंनि लोगोफोरा दोना? नोंनि नामानो अरिजिनेल नामानो एल'ग्राखा ना नोंनि गाज्रि नामा एल'ग्रा ना अरिजिनेल नामा दस्रा दंबायो नामा? खोनानानै बोरैबा मोनो एल'ग्रा मानसियालाय साइस लायथि मथाथारनो नायनायाव हेन्डसाम एसे नाथाय एल'ग्रा बोरैबा खोनायो आरोना मिन्थिनो लुबैयो एल'ग्रा बोरै सोर गाबज्रि जेननाय सेंग्राया ना सिख्लाया ना गामिनि मानसिफ्रा सोर बिदिनो खोन्थानो हागोन ना एल'ग्रा सार बिथां आदा एल'ग्रा आदा गाज्रि दामोन दे आं नोंनाव बिदि सोंनायखौ